हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम मा होनो जों दा मोनसे जायगायाव थांगासिनो दं आरोना बे जायगानि नामानो जाबाय खयराबारि उदालगुरियावहाय आरोना सरि टंलायावनो आरोना बे खयराबारि होननाया ओमफ्राय बे भिडिअखौ माने R.Sanzarang Entertainmentआव नुनो मोनगोन नोंथांमोनहा ओमफ्राय नोंथांमोना चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेथिया भिडिअ रिलिज जायो अब्ला नोंथांमोना थाबैनो नुनो मोननायनि थाखाय आरो बेहाय आर्टिस्टआ थागोन बे नोंथांमोना नुखादों Manish Swargiary ओमफ्राय एक्ट्रेसखौ आं दा नोंथांमोना देखायनोसै आरोना बिनिफ्राय मा होनो नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो ओमफ्राय नै आं बेखौ मा होनो उन्दुनाय टाइमावनो माने बे उन्दुलांदोंमोन आरोना बेहाय आं बेखौ भिडिअ लादों आरोना बे जेबो पात्ताखौनो मोनाखै बेखौ आं जेबो खोन्थाया जेब्ला बेखौ आं माने नायहोगोन अब्लासो मिथिगोन आङो स' गाइस आंनि भिडिअआ एसेनोसै आरो थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो अननानै प्लिज लाइक शेयार खालामबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आंनि चेनेलखौ बिनिफ्राय नोंथांमोना आरो नुबावगोन गाबोननिखौ स' बाय बाय लाभ इउ अल